तो hey guys खुलुमबाय आङो दिनै नुगासिनो दं ओमफ्राय guys आङो दिनै बेरायनो थांगोन आरो नै माय हांगोमोन आं आगै सपनगाव नङा माबायाव थांगोन आङो बिबार बारियाव फुल बारियाव थांगोन गोदान माबा रिजर्ट खुलिनाय दङ ना बेयाव थांगोन आरो ना ओमफ्राय नोंथांमोननो देखायनोसै एसे नायदो आरो ना ओमफ्राय चलो थांसै लोगोफोर जोबोद गरम आरोना ओमफ्राय एसे दसे थाथ'लायनांदों दंफां सायायाव नैबेयाव सासेयाव 10 थाखा ओमफ्राय स्कुटिनि बेसेबां होनदों 20 थाखा guys बिराद सान्दुंनि गेजेरजों आङो सफैबाय आरो दायो ओरैबायदि सान्दुं जिबायदि गरम ओमफ्राय लामायाबो एसे गाज्रि आरो दायो गोजौसिम मानखोबोनाया बिराद गरम थ' नायनोसै मा दोङो ओमफ्राय नोंसोरबो नायफादो आंजों नोंसोरबो नुगोन सोरबाफोर फैफेराखैबा बे जायगायाव नायदो आरो गोदान पार्क नै गाइस गार' बस्तिखाय बिराद गार' हारि दङ आरोना ड्रागन हारिबो गायनायनि ना आरो नोंथांमोना नुदों जानांगौ प्रेमियार माबा निउसाव ड्रागन गायनायफोरखौबो बिथांमोना होदोंमोन नालाय ओमफ्राय नै दायो आं गोजौआव दङ आरो ओमफ्राय ड्रागन दंफांफोरखौ गायनानै दोनदों बेहाय सयलाबो नै हायाबो गोजा नैबेयाव मा गायदों आं खिथानो हाला मा दोङो कुनु गायदों ओमफ्राय नै ओमफ्राय गोजौमोन आरो दहायो नै बैहाय रेड सयल नुहुरनाया ओमफ्राय आं दायो बेलेगथिं थांसै ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा आं साथा हमनानै लाबाय दायो नै साथायाव भेन्दिबो गायदों बेयाव भेन्दी दे अपनी हक नै बिथांमोना गेलेदों आरो नै मालाय इन्टारेस्ट खालामदों कर হয় আপোনালোকে कर হয় আপোনালোকে कानपुर আপুনি নুঠে উঠাই ছোৱালীবিলাক দে উঠক টায়াৰত
deh ahok পরিব নাকি টায়ার নি তো गाइस बिराद गरम आरो ओमफ्राय जोंनि बर'फोरा बिराद खम आं थाराखै बर'फोरखौनो पुरा आं दायो जिखौ भिडिअ नुजाहोबाय थादों बिसोरसो बारा ना सावताल बिथांमोनासो बांसिन दङ बिथांमोननि खाथि जायो नालाय सावतालफोरनि कानपुरनिसोनो बिसोरो ओमफ्राय बिसोरो खाथि आरो गाइस आं बेयाव आया मा थागोन मायालै Ini lah lawan saja. Anggun ba? Masih mau. Ay, sakit pohon dulu nih. Guys, birat गरम आरो आंखौ खर' मिदिंलायनाय गरम मोननानै बेसेनो दायो बनायहांदोंसो नालाय ओमफ्राय जेबो बेबायदि मोजां मोजां बुस्थुफोर गैया आरो नै थालिर बागानबो दोङो अनेक बेबायदिनो मैगं थाइगंफोर थालिर माबा माबि गोबां बेबायदि दंफांफोर दं आरो ना एसेबांबो मानसिफोर गैया दायो एसे फैगोन खोमा मोना जाबोला ओमफ्राय नै आं नोंथांमोननो एसे गाहायथिंजाय देखायनानै होनो मा दं थालिर दंफां ओमफ्राय नै गाहायथिं आं बिराद गरम मोनबाय ओंखायनो आङो नै दसे जिरायनानै थाबाय आरो बिथिं रावबो गैया आंजों हारसिं ओमफ्राय थिगानो मोजां नांदों फैनानै गरमाव जिरायनानै थानो आराम जागोन आरो ओमफ्राय एसेबांबो मानसि गैया दिनै दायो फैनो नागिरा ना एथ' गरमाव सोर फैनांगौ जाखो आंसो फैयो बेबायदि सान्दुं गोसायाव ओमफ्राय दासो माखासे फायहांदों मानसिफ्राबो ओमफ्राय बेयाव जिरायना एसे बार मोनदों आं बेखायनो जिरायना थाबाय खोनानो हाबाय ना गाइस ओरैबायदि बाथावना मोनबाय आं दायो बिराद बाबाय आरो न'आव थांनो गोसो जाबाय ओमफ्राय आं न'आव थांसै रेस्टुरेन्टबो दङ बेयावहाय ओमफ्राय बेबायदि एसेबांबो खास नांद्रायाखै आरो खिन्थु कभार भिडिअ लानो बिराद मोजां जागौमोन आरो बिराद मोजां नुगौमोन कभार भिडिअबा हले ओमफ्राय थिगानो एक्सुवेलि बनायदान नालाय माबायदि जानांगौ बनायदानाव बेबायदिनो जादों आरो बिबारफोरबो गायनाय दोङो बेफोरबो जाजोबबाला बिबारफोराबो उथिबोजोबबाला मोजां नुगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो फैनो गोसोबाला फैदो आरो ना फुलबारि बे जायगाया गार'बस्ति खाथि कानपुर खाथि आरो ओमफ्राय दायो आङो थांसै माबाफोर बेहाय जाथ'ला जेबो थांसै आं सान्दुं गोसा गरम आं नोंथांमोननो भिडिअ बे जायगाखौ देखायफैबाय ओमफ्राय आं दायो थांनोसै ओरैबायदि गोसोमनि सायाव गोसोम जाबाय आङो ओमफ्राय न'आव थांसै आङो दायो स' थेंक इउ गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय आं दायो बाहेरायाव माबाफोर जालांनोसै आरो बेहायथ' जालांदा आं हाला थानो आं गरम मोनजोब्बाय
बाय आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो दा बावैसो साबस्क्राइब खालामदोंबा आंनि थांनाय भिडिअफोरखौबो नायदो आरो ना गाइस स' बाय